बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव बर' आइजो लिरगिरिफोरनि सुजुनाय गांजिसे बिजाबफोरखौ बेखेवदों। खुलुमबाय, बड'सा स्टुडिअ' आं रिमा बसुमतारी। बर'नि थुनलाइ मुलुगखौ जौगाहोनायाव आइजो बर' लिरगिरिफोरनो जायगा जगायनानै होनाय आरो बर' थुनलाइ सोरजिनायाव आइजोफोरखौबो गोख्रों बिफाव लाहोनायनि नोजोरजों थांनाय 2018 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव दिनै बिजाब बेखेवनायनि मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि सावराय नब्लाङाव खुंफुंनाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आइजो लिरगिरिफोरनि सुजुनाय गासै गां 10 बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। बिटिसि सरकारनि रांखान्थि मदद मोननायजों दिहुनजानाय बे गां 10 बिजाबफोरखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फकलर रिसार्च गाहाय बिफानारि डक्टर अनिल बर'आ। लोगोसे बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 19थि गाम्बारि लाइसिखौ बेखेवनानै होयो गथ' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि कौशल्य ब्रह्मआ। दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो 2021-22 मायथाइनि प्रबन बरगयारि थुनलाइयारि बान्था मोनगिरि उत्तरा बैसोमुथियारि आरो साहित्य एकाडेमिनिफ्राय 2021 मायथाइनि रावस्लाय बान्था मोनगिरि डक्टर इन्दिरा बर'खौ गांफा गांफा मान बिलाइ होनानै मान बावनाय जायो। दिनै बेखेवनाय गां 10 बिजाबफोरखौ दिहुननायाव रांखान्थि हेफाजाब हरनायनि थाखाय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अनजु बसुमतारिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखर जासिनानै बर' आइजो लिरगिरि गौथुमा फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ सोरजिनाय आरो जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांनो नाजागोन होननानै फोरमायथियो। दिनै बुंनांगोन जे जोंनि थाखाय बर' थुनलाइनि थाखायल' नङा, बर' आइजोफोरनि थाखायबो मोनसे देरगाथाव दिन, देरगाथाव सान। दिनैनि बायदि सानाव गां 10 बिजाब दिनै बेखेवनाय जाबाय। बे बर' लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव, बर' लिरगिरि गौथुमनि दैदेननायाव आरो बिटिआरनि रां अनसुंथाइजों गां 10 बिजाबखौ बिथांमोना सुजुनानै सेबखांनानै दिहुनदों आरो दिनै बे बिजाबफोरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आरो बे बिजाबफोरनि मादाव गोबां बिजाबफोर दङ। गोबां बिजाबा जाहैबाय खन्थाइनि बिजाब दङ, सल' बिजाब दङ, बेनिफ्राय रायथाइ बिजाब दं आरो बेजों लोगोसे गांसे बिजाब दङ जेराव बर' आइजोफोरनि जारिमिनखौ लानानै बेयाव जारिमिनखौ बुथुमनानै लिरनाय जादों। भबानि बाग्लारिया सुजुदों। बेनि अनगायैबो इन्दिरा बर'नि गांसे रायथाइ बिजाब दङ। बेनि अनगायैबो खन्थाइ बिजाब गोबांनिनो दं, धनस्रि स्वर्गियारिनि, मन्जुरानि दैमारि आरो गोबांनि माइनावस्रिनि खन्थाइ बिजाब। गतिके बुंनो हायो दिनै मोनसे देरगाथाव सान, मोनसे गोसोखांथाव सान। दिनै बे सानाव जे जों बर' थुनलाइयाव आरो गां 10 बिजाब जों माने अनथोब महरै जों मोननो हाबावबाय। फरायगिरि रायजोफोरा बे बिजाबफोरखौ फरायगोन, बे बिजाबफोरखौ फरायनानै बे बिजाबफोरखौ बोजबनानै लानानै लिरगिरिफोरखौ आरो बर' आइजो गौथुमखौ बिथांमोना सापर्ट खालामगोन, मदद खालामगोन आरो इयुनाव जोंनि बर' थुनलाइ गोसारनायाव आरो बांसिन मदद होगोन, हेफाजाब होगोन, आं बेखौनो मिजिंथियो। जोंनि जाखांफुनाय जिहेतु बर' लाइमोन दिनैथ' बेयाव आइजो लाइमोन लिरगिरिफोर दङ। बेयाव दिनैनि जि हाबाफारियाव जिहेतु आइजोफोरनि कारनै आइजो लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बे माबाया बिथांमोननि आइजो लिरगिरि गौथुमा आरो आइजोफोरनिनो जायफोर लाइमोन लिरगिरि खन्थाइगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों। बेयाव 2-3 आइजो लिरगिरिफोरखौ बेयाव जायगा होनाय जादों आरो गागिबो दङ। नाथाय बिनिफ्रायनो जोंहा जायफोर ओंखारबोनाय यां राइटार्सफोर, जाखांबोनाय लाइमोन लिरगिरिफोर, बिथांमोनाबो दिनै हाबाफारिनि गेजेरजों गोबां थुलुंगा मोननो हादों। दिनै जों जोबोद मोजां मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय दिनै खेबसेयैनो गां 16 बिजाब माने गां 10 बिजाब जों दिहुननो हादों। गां 10 बिजाबखौ जों बे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि राङारि मददजों दिहुनदों आरो बे गां 10 बिजाबनि गेजेराव गांथाम बिजाबानो जथायनाय बिजाब बर' आइजो लिरगिरिफोरनि खन्थाइ जथायनाय
सुंद' सल' जथायनाय आरो सेमिनार पेपार जथायनाय बिजाब बेनि बादैबो जों माखासे माने लिरगिरिफोरनि बिजाबफोरबो जों सेबखांदों दा थारैनो जों गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला जों नुनो मोनोदि बिजाबफोरखौ जोङो गाव गावनि बिजाब दिहुननांगौब्ला गावनि पकेटनि रां खरसा खालामनानैनो जों दिहुननांगौ जायो आरो जेराव जोंहा माने बिजाब फरायग्रा बा बिजाब बायग्रायाबो एसे आंखाल नाथाय दिनै जोङो बिटिसि खुंथायनि जे राङारि मददजों बिजाबखौ जों बेखेवनो हादों बेयो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो थुलुंगाथाव बाथ्रा बेनि थाखाय जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जानानै आं बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोबोद गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरबाय आरो इयुनावबो बिथाङा जोंखौ बेबादिनो मदद होबाय थागोन होननानै आसा खालामबाय गुबैयै दासिम माबायदि खामानि मावगासिनो जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ जों मोनसे थांखिजोंनो दादों मानो होननानै बुङोब्ला जोंनाव बर' आइजोफोरनि बेबादि मोनसे एक्सक्लुसिभ आलादा बेबादि मोनसे गौथुम गैयामोन जोंनाव आबोबा दङ नाथाय आबोबा खालि आबोबा एसे गुवारसिन आफाद ओंखायनो आबोबाबो लिरगिरि सोमजिदों बिथांमोनहाबो बेबादिनो बायदिसिना लाइसि बायदिसिना बिजाब बेबायदिनो दिहुनदों थेवबाबो जों ओरैबायदि मोनदांबाय थादोंमोन जे जोंनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जेरै असमियायाव दं लेखिका हन्था लेखिका हमार बेबादि दङ जोंबो बेबादि मोनसे मोनदांबाय थादोंमोन आरो बेखौ मोनदांनानैनो जोङो 2018 मायथाइनि 22 मार्च खालि जोङो बे गौथुमखौ दानाय जादोंमोन आरो जों बेखौ दानायनि गुबै थांखियानो जादों जों बर' आइजो लिरगिरिफोरनो मोनसे जौसां होनाय मोनसे कमन प्लेटफर्म होनाय मानोना जों नुनो मोनो बर' आइजो लिरगिरिफ्रा माने जेब्ला माने कमन प्लेटफर्माव बिसोरो बारा जायगा मोना जायो आरो हयथ' माने बेबादिनो माबा जेरै गावनि गोसोयै बुंनो सानदों बेखौ माने एसे आसुसु मोननाय जायो दा जों नुनो मोनदों जे जोंनि बेबादि एक्सक्लुसिभ बर' आइजो लिरगिरि गौथुमाव जोंनि आइजो लिरगिरिफ्रा गावसोर जेखौ बुंनो सानदों जेखौ लिरनो सानदों बेखौ एकदम खुला खुलि भाबैनो माने जेबो आसुसु गैयाबालानो बेबादिनो बुंनो हायो बे जिनिसखौ जों मोनदांदों आरो जों आरो नुबावदों जे गोबां आइजो लिरगिरिफोर बर' आइजो लिरगिरिफोर जाय बिथांमोनहा सिगाङाव एसे एनै लिरनो लादोंमोन फरायसा समाव बा कलेजाव फरायनाय समाव बिथांमोनहा लिरनोखौनो गारनाय बादि जादोंमोन गेजेर ससेयाव दा बिथांमोनहाबो नैबे जौसांखौ मोननानै बिथांमोनहाबो लिरफिननो लादों आरो बिथांमोननि गोबाङानो गाव गावनि बिजाबफोरबो दिहुनदोंमोन